खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन नै जोंना गामिनि नबगावनि गामिनि आफाया एसे साबेसे लायो होनदोंमोनलाय आफा जौखौ सानै जाबनो हाबावनो बियो बेलाय बिहामजोआसो नुहैग्रोबावगोन बेना डेन्जार बियो सिखाखौहायसो लादों बे स्ट्रं मानसिया औवाखौ हारसिं बोख्लायजोब्बाय सेस नै रायजोनि खामानिया जों मावनो हासै आरोखि बिराद गोजोननाय थाबाय रोजा रोजा बिथांनिसिम औवाखौ बोख्लायना होनायनि थाखाय जोंना बैजों दंबावो हौरै मावनानै दङ हौरै मावनायजोंबो थांबावनांगौ बिजों हाखांबा बैखौ नुदोंना बे डेन्जारसोलै हेभि सानै लानो हाबावनो सानै हिनजावखौ गाखोबावनांगौ बेखौ मा गुमै जोंनि नबगावनि गुमै टफिखौ बांगाल बायदिल' बानायना लाबाय बिथाङा ओइनो सेस गुमै बिगुमै गोजा न'खरनि गोजा गासिबो जों नबगावआ बिराद अनलायनानै थायो आरोखि मान गोनां जोंना गावबुराया रुवा मोनदों नै रुवा मोनदों जोंना गामिनि नबगावनि गावबुराया फेसबुकआव सोजानो लुगैना नै आफायाबो बिदिनो फेसबुकआव सोनांगौनो जोंना मानगोनां जोंनि नबगावनि गावबुराखौ एसे देनां बोरायबा नायनो आरोखि जों नै मावखांबाय खामानिखौ रायजोनि खामानिखौ मावखांबाय नै गावबुरा आफाया थांसिगोन दा न'आव गावनि न'आव आफानि न'आ नै नायबानो जाबाय नै ओरैजाय ओरैलाय नै नबगावनि गावबुरा आफाया जोब्बाय दा खामानिया जों दा गावबागाव न'आव थांलायसिगोन आरोखि दा थाथ'लायदो बाय बाय अके